So, exercise 2.3, chapter 2, polynomials, class 10 maths, NCERT solution जों दिनै नायगोन। दिनै जों question number 5 खौ solve खालामगोन। मैयानि भिडिअ नोंसोर मा नुनो मोनदोंमोन question number 4 नि। So जों दिनै question number 5 नि questions को जों solve खालामगोन। दा question number 5 नि questions को बुजिनायनि सिगां जों गिबियावनो बुजिना लाग्रोनि बावहाय जे डिग्रीया माखौ होनना बुङो व्हाट इज डिग्री डिग्रीया माखौ होनना बुङो मोनसे पलिनोमियेलाव मोनसे बांबिदाबाव डिग्रीया माखौ होनना बुङो मोनसे बांबिदाबाव मोनसे पलिनोमियेलाव जोंहा डिग्रीया माखौ होनना बुङो सो डिग्रीया माखौ होनना बुङो सपोज आं मोनसे पलिनोमियल लानि x² + 2x + 3 बेयो मोनसे मा पलिनोमियल राइट बेयो मोनसे पलिनोमियल बिनि डिग्रीया बेसेबां होनना बुङोब्ला बे बांबिदाबनि डिग्रीया बेसेबां होनबा हाइस्ट पावारखौ नाय हाइस्ट पावार मा जोंहा बेवहाय सोर जाना दङ 2 बिनि पावारा मा 1 बेवहाय जेबो गैया माने बिनि पावारा मा जाना दङ 0 होमबा बिनि डिग्रीया बेसेबां बिनि डिग्रीया 2 ओके मोनसे पलिनोमियल लाबावनि सपोज 2x³ + 4x² + 3x + 1 बिनि डिग्रीया बेसेबां होनना बुङोब्ला बेसे जागोन बिनि डिग्रीया बेसे जागोन 3 जागोन मानो होनबा हाइस्ट पावारा जोंहा बेसेबां जाना दङ 3 जानानै दङ जुदि आङो 4x4 + 5 + बे बांबिदाबनि बे पलिनोमियलनि डिग्रीया बेसेबां होनना बुङोब्ला बेसे जागोन हाइस्ट पावारा बेसेबां 4 बेनिखायनो बे पलिनोमियलनि डिग्रीया बेसेबां जागोन 4 सो डिग्रीया माखौ होनना बुङो जों बेखौ बयबो बुजिबाय दानिया जोङो जायखौ px qx rx आरो gx जों दिन्थिनाय जादों बेयो मा फोरमायो बेखौ आं बुजायना होनि px माने मा रानजाग्राखौ माजों दिन्थिनाय जायो px डिविडेंड ओके px इज डिविडेंड qx आलाय मा qx आ जाबाय रानगासै जायखौ जोङो मा होनना बुङो कोएफिशिएंट होनना बुंनाय जायो कोएफिशिएंट आरो x आ जाबाय रानखोन्दा जायखौ जोङो मा होनना बुङो रिमाइंडार गोसोआव लाखि मा होनना बुंनाय जायो रिमाइंडार gx आलाय मा रानग्रा डिवाइजर सो जोंखौ मा सोंदों रानजाग्रा रानगासै रानखोन्दा रानग्रा px qx rx gx बेफोरनि मोनसे एग्जाम्पल्स होनांगौनो जोङो बिदिन्थि होनांगौनो आरो माबायदि एग्जाम्पल होनांगौ बिनि थाखाय कन्डिशन होनानै होखादों जोंनो मा कन्डिशन फार्स्टआव मा कन्डिशन होदों क्वेश्चन नम्बर 1 आव px नि डिग्रीजों qx नि डिग्रीजों मा जानांगौनो समान जानांगौ माने रानजाग्रा आरो रानगासै बे मोननैनि डिग्रीया समान जानांगौ समान जानाय समान गोनां बेबायदि px आरो qx नि जोङो बिदिन्थि होनांगौ एग्जाम्पल होनांगौ आरो लोगोसे एग्जाम्पल होनायल' जों जाया बेजों मा होनांदों डिविजन एल्गोरिदम माने राननायनि बिमावफारियाबो जाफुंनांगोन राननायनि बिमावफारिया मामोन राननायनि बिमावफारिया नैबेखौ होनना बुंनाय जायो राननायनि बिमावफारि डिविजन एल्गोरिदम माने नैबे रानजाग्रा इक्वल टु मामोन रानग्रा रानगासै प्लास रानखोन्दा बेखौनो मा होनना बुङो डिविजन एल्गोरिदम ओके रानजाग्रा that means dividend is always equal to रानग्रा that means divisor and रानगासै quotient plus remainder बे कंडीशना जोंहा satisfy जानांगोन माने जाफुंनांगोन होनना बुंदों क्वेश्चन्स को बुजिबाय जानांगौ क्वेश्चन्सआव मा होनना बुंदों जोंहा ओरैबायदि px qx rx gx दिहुननांगौ px नि मोनसे एग्जाम्पल हो qx नि मोनसे एग्जाम्पल हो rx नि मोनसे एग्जाम्पल हो gx नि मोनसे एग्जाम्पल हो जाय एग्जाम्पल्सआ मा जानांगोन नैबे कंडीशनखौ जाफुंहोनांगोन बे कंडीशनखौ
जाफुंहोनांगोन आरो नैबेबायदि जाबावनांगोन px नि पावारजों डिग्रीजों qx नि डिग्रीजों मा जानांगोननो इक्वल जानांगोननो अब्ला जों बेबायदि मोनसे एग्जाम्पलसो नांगौ आरो एग्जाम्पल होनायजों लोगोसे जोंहा नैबे कन्डिशना जाफुंनांगोन होननानै बुंनाय जादों बोरै जागोन बिदिब्ला जों नायनि जों गोबां एग्जाम्पल लानो हायो बिनि थाखाय गोबां एग्जाम्पल लानो हायो आरो बेखौ जोङो गुसुङै बोरै लिरो रानजाग्रा डिवीजन एलगोरिथमखौ गुसुङै बोरै लिरो नै बिदि जानांगोन px इक्वल टू डिवीजर gx इनटू क्वोशेंट qx प्लस rx जोंहा बे कन्डिशना जाफुंनांगोननो माने बेखौ एग्जाम्पल होनायल'जों जाया जोंहा बेबो जाफुंनांगोन बेखौ बेबायदि नेमखान्थि मानिना सोलिनांगोन बेखौ होनना बुंदों होमबा जों लानि गोबां एग्जाम्पल लानो हायो नाम्बार 1 बिनि थाखाय जों गोबां एग्जाम्पल लानो हायो नाय बावहाय एसे नोजोर खालामग्रो जोंहा px आ मामोन px आ जाबाय रानजाग्रा px आ जाबाय रानजाग्रानि डिग्रीजों qx आ मा रानगासैनि डिग्रीजों समान जानांगोन रानजाग्राजों माजों रानगासैजोंनि डिग्रीया समान जानांगौ माने बिनि डिग्रीयाबो 2 ब्ला नैबे qx नि डिग्रीयाबो मा जानांगोन 2 px नि डिग्रीया 3 ब्ला बेनाबो मा जानांगोन 3 जानांगोन बे खोथाखौ बुंदों ओके स' जों बोरै सल्भ खालामगोन बेखौ बेनि थाखाय जोङो मोननैनिबो पावारखौ समान समान खालामथारनांगोन जेब्लानाखि मोननैनि पावारखौ समान समान खालामनो गोनां जायो अब्ला गोसोआव लाखि मोनसे बाथ्रा दिदोम अनजिमाजों राननांगौ माने नैबे gx आ रानग्राया मोनसे कनस्टेन्ट भ्यालु जानांगौ दिदोम अनजिमा जानांगौ नाय हमना लाग्रोनांगौ जेब्लाबो जोङो px खौ जोङो हमना लाथोंसै जिखुनु जाया मोनसे हमना ला लेट px मोनसे दिदोम अनजिमाजों राननो हानाय मोनसे हमना ला 2 जों डिवाइड खालामनो हानाय लानोसै आङो ओंखायनो बेवहाय 2x² लानि प्लास 4 लानि प्लास 4x प्लास 8 लाबाय आं बेयाव नाय मोनफ्रोमखौबो माजों डिवाइड खालामनो हायो 2 2 2 नङा होमबा 2 आ 2 खौ डिवाइड खालामनो हायो 2 आ 4 खौबो डिवाइड खालामनो हायो 2 आ 8 खौबो डिवाइड खालामनो हायो बे जाबाय जोंहा रानजाग्राखौ जों मा होननानै हमना लाबाय रानजाग्राखौ जों मा होननानै हमना लाबाय 2x² प्लास 4x प्लास 8 दा आं दानिसो बावैसो बुंखादों बेबायदि समावहाय gx खौ माने माखौ रानग्राखौ दिदोम अनजिमा लानांगौ कनस्टेन्ट नाम्बार लानांगौ कनस्टेन्ट नाम्बार बेहाय दिदोम अनजिमा बे मोनथामखौबो राननो हानाय कनस्टेन्ट नाम्बारा सोर दिदोम अनजिमाया सोर 2 नंगौना नङा नंगौ होमबा जोंहा qx आ बेसेबां जागोन नाय qx माने मा qx माने बेसे जागोन qx मा बेसेबां जागोन qx माने मा रानगासैया बोरै जागोन gx जों बेखौ डिवाइड खालाम नाय 2x² प्लास 4x प्लास 8 खौ माजों डिवाइड खालाम रानग्राया सोर 2 होमब्लानो माखौ मोनगोन नोङो qx खौ मोनगोन बे जाबाय px बे जाबाय gx रानजाग्राखौ रानग्राजों डिवाइड खालामबानो जों माखौ मोनगोन रानगासैखौ मोनगोन होमबा नाय बहाय जों मा मोनफ्रोमखौ 2 जों डिवाइड खालामनो हायो होमबा 2 कमन लालाय x² प्लास x प्लास मा थागोन बहाय 4 मानो 2 जों x² जों 2x² 2 जों x सरि बे 2 जागोन 2 जों 2x जों मा जागोन 4x 2 प्लास 4 8 होमबा बहाय मा 2 मा दङ 2 जों 2 दानबा x² प्लास 2x प्लास 4 that means 2x² प्लास 4x प्लास 8 खौ जोङो जेब्ला gx जों डिवाइड खालामो 2 जों डिवाइड खालामो अब्ला जों बेसेबां मोनो नाय x² प्लास मा मोनो 2x प्लास मा मोनो 4 मोनो ओके जों बेसेबां मोनो होमबा जोंहा qx खौ मोनबाय दायो qx खौ मोनबाय होमबा rx आ मा जागोन rx आ मा जागोन नोंसिनिब्ला rx आ मा जागोन जोङो सोरखौ डिवाइड खालामदों 2x² प्लास 4x प्लास 8 खौ 2 जों डिवाइड खालामदों होमबा जों बेसे मोनदों बहाय x² प्लास 2x प्लास 4 मोनो
होमबा जोंहा मा जायो बावहाय नैबेबायदि जायो होमबा माइनास खालामलायोबा समान समान गासैबो माइनास खालामलायोबा मा जागोन बियो 0 जागोन रान खोन्दाया 0 जागोन दैट मीन्स r मा जागोन जोंहा 0 जागोन सो जोंहा बेबायदि एग्जाम्पल होनो थिनदों जों बेनि थाखाय गोबां एग्जाम्पल लानो हायो दा नैबे रादाया जाफुङो ना जाफुङा बे कन्डिशना जाफुङो ना जाफुङा नायनि जोङो नायनि बावहाय px आ सोर बेवहाय here px आ सोर 2x square plus 4x plus 8 इनिफ्राय gx आ सोर 2 qx आ सोर x square plus 2x plus 4 rx आ सोर rx आ 0 नाय बेजों बेखौ मोनगोन ना मोना मोनहैगोन जोङो नाय 2x square plus 4x plus 8 आ बेजों इक्वल नंगौना नङा 2 जों x square जों माल्टिप्लाइ खालामबा जोंहा मा मोनो 2x square 2 जों 2x जों माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनो 4x 2 जों 4 जों माल्टिप्लाइ खालामबा मा मोनो 8 होमबा बेवहाय बिसोर मोननैजों माल्टिप्लाइ खालामबा सानजाबोब्ला जों बेखौनो मोनो आरो बेजों बेखौ दाजाबाथ' जों बेखौनो मोनखागोन नङा होमबा जोंहा नैबे कन्डिशना बावहाय मा जाना दङ जाफुंदों बे कन्डिशना जाफुंदों ना जाफुङाखै जों बेखौ नायफिननो हायो मा जाफुंदों जाफुङाखै obviously जाफुंदों बावहाय मा जाना दङ px नि भेलुआ gx into qx plus rx बे कन्डिशनखौ जाफुंहोदों बा बे कन्डिशनखौ जाफुंहोनो हानाय बेबायदि एग्जाम्पल लानो होदोंमोन जोंखौ px नि एग्जाम्पल gx नि qx rx नि एग्जाम्पल लानो थिनदोंमोन होमबा जोंहा बेबायदि जागोन जों बेखौ लिरलायाबाबो जागोन जोंखौ जास्ट एग्जाम्पल होनो थिनदों माबायदि एग्जाम्पल बेबायदि डिविजन एल्गोरिथमखौ राननायनि बिम'फाराखौ जाफुंहोनो हानाय एग्जाम्पल लानो होदों नंगौ स' बेबायदि गोबां एग्जाम्पल लानो हायो जों बावहाय नों बावहाय बिदिल' लानो हागोन बे नङा नों बावहाय मोनसे नाम्बार जाय नाम्बारजों कनस्टेन्ट नाम्बारजों बे गासिखौबो राननो हानाय बे अनजिमाखौ लानाय जेरै 3 लायोब्ला बावहाय 3 जाबसिन जायो 9 3 नि माल्टिप्लाइ आरोबाव 3 आ डिवाइड खालामनो हानाय 27 9 बावहाय 3 आ 3 खौ डिवाइड खालामनो हायो 9 खौबो डिवाइड खालामनो हायो 27 खौबो डिवाइड खालामनो हायो होमबा बावहाय आं मा लानांगोन 3 लानांगोन होमबा जोंहा मा मोनगोन बावहाय x square plus 3x plus मा मोनगोन आङो 9 मोनगोन 3 जों x square जों 3x square 3 जों 3 9x 3 जों 9 जों 27 होमबा सेम बेबायदिनो होमबा नुबाय नोंसोरो बावहाय 2 बो लानो हायो 2 लायोब्ला जों बावहाय 2 आ डिवाइड खालामनो हानाय नाम्बारखौ लाबानो जाबाय 2 आ डिवाइड खालामनो हानाय नाम्बारा मा 2 4 आरो सोर 8 लादों होमबा gx खौ बेसेबां लानांगोन बावहाय 2 होमबा जों मा मोनगोन बावहाय qx खौ x square मोनगोन 2x मोनगोन आरो मा मोनगोन 4 मोनगोन होमबा दानिया नायदो डिग्रीया समान जादोंना जायाखै जोंहाथ' नैबे कन्डिशना सेटिसफाइ जाबाय जाफुंबाय नाथाय डिग्रीया समान जादोंना जायाखै बावहाय px नि डिग्रीया ओके एक मिनिट px नि डिग्रीया बेसेबां px नि डिग्रीया बेसेबां 2 आरो qx नि डिग्रीया सोर 2 qx नि डिग्रीयाबो 2 होमबा जोंखौ बेबायदि एग्जाम्पल लानो होनदोंमोन होमबा नाय px नि डिग्री आरो qx नि डिग्री मोननैनिबो डिग्रीया बेसे बिनिबो डिग्रीया 2 बिनिबो डिग्रीया 2 जेब्ला बेबायदि रानजाग्रा आरो रानगासैनि डिग्रीजोंखौ समान मोननाय बेबायदि एग्जाम्पल खालामनो होयो अब्ला गोसोआव लाखिनो गोनां बाथ्राया बेनो जे बेखौ माजों रान मोनसे दिदोम अनजिमाजों रानबानो जों माखौ मोनगोन रानगासैखौ रानजाग्रानि डिग्रीजों समान मोनगोन ओके स' गोबां एग्जाम्पल लानो हायो बेनि थाखाय आं दानि मोनसे एग्जाम्पल होबावबाय आरो गोबां एग्जाम्पल लानो हायो जास्ट दिदोम अनजिमाजों डिवाइड खालामनो हानाय बावहाय बेखौल' लानो हागोन बे नङा बेखौ जोङो ओरैबो लानो हागोन 4 जों डिवाइड खालामनो हानाय नाम्बारा जोंहा मा 4x क्यूब प्लास आरो 4 जों डिवाइड खालामनो हानाय 12x स्क्वायर ओके बेनिफ्राय बिथिं 4 आ डिवाइड खालामनो हानाय सपोज 12x खौनो लाबोबाय आं प्लास 8 बिदिबो लानो हायो होमबा बावहाय
बेखौबो डिवाइड खालामनो हानाय नाम्बारा सोर 4 जानानै दङ ओके 4 जानानै दङ होमबा gx आ बेसेबां जागोन जोंहा 4 जागोन होमबा qx आ बेसेबां जागोन qx आ ओरै जागोन नै x cube 3x square 1x plus 2 जागोन होमबा पावारा समान समान नंगौना नङा नै पावारा डिग्रीया बिनि px नि डिग्रीयाबो 3 qx नि डिग्रीयाबो मा 3 बेबायदि अनेक एग्जांपल लानो हायो जोङो गोबां एग्जांपल लानो हायो बिनि थाखाय आङो बयखौबो गुबुन गुबुन रोखोमै एग्जांपल लानानै लिरनो सेस्था खालामनो थाखाय आं खावलायबाय आरो बेनि थाखाय माबायदि खालामनांगौ आं बेखौ खिन्थाखाबाय दानिया नेक्स्टआव थांनि जोङो नेक्स्ट कुवेसन्सआव दङ जोंहा माबायदि नेक्स्ट कुवेसना एसे आलादा नेक्स्ट कुवेसनाव बुंदों डिग्री सोरनि डिग्री qx नि डिग्रीजों सोरजों समान जानांगोन डिग्री अफ rx qx नि डिग्रीजों सोरजों समान जानांगोन ना qx नि डिग्रीजों सोरनिजों qx नि डिग्रीजों rx नि डिग्रीजों समान जानांगोन qx आ मा rx आ मा qx माने मामोन रानगासै क्वोशन्ट rx माने मा रिमाइंडार रानखोन्दा गोसोआव लाखि रानखोन्दा होमबा रानगासै आरो रानखोन्दानि डिग्रीया समान जानांगौ होननानै जेब्ला एग्जाम्पल होनो थिनो अब्ला गोसोआव लाखि रानगासै आरो रानखोन्दाखौ मोनसे कनस्टेन्ट नाम्बार ला माने दिदोम अनजिमा ला नों 2 लानो हागोन रानखोन्दाखौ नोङो 0 मोननाय खालामनो हागोन ओके बा रानखोन्दाखौ नोङो रानखोन्दायाबो साप'ज 3 जाबाय माने आं बुंनो सानदों मा जेब्लानाखि बेबायदि कुवेशन्स बियो अब्ला नोंसोर मा खालाम रानगासै आरो रानगासैखौ दिदोम अनजिमा मोननाय खालाम रानखोन्दाखौबो दिदोम अनजिमा मोननाय खालाम नाय माबायदि खालामगोन हमबाय लेट px को जेब्लाबो हमग्रो px आ बेसेबां जागोन px को जेब्लाबो खालामग्रो जोंहा मा खालामनांगौ बहाय रानगासैया कनस्टेन्ट नाम्बार जानांगौनो दिदोम अनजिमा जानांगौ होमबा आं साप'ज हमना लानि एसे टेकनिक बाहाय बहाय 4x square plus 8x plus 4 लायोब्ला होमबा जोंहा बे जाबाय मा मोनसे px जाबाय होमबा जोङो gx खौ मा लायोबा जोंहा साबसिन जागोन जोंहा रानगासै आरो रानखोन्दा रानगासै माने qx खौ जोङो दिदोम अनजिमा मोननांगौनो दिदोम अनजिमा ओके दिदोम अनजिमा होमबा बेखौ जों माजों डिवाइड खालाम नाय माजों डिवाइड खालाम बेखौ x square plus x plus 1 जों डिवाइड खालामलाय x square plus x plus 1 जों डिवाइड खालाम होमबा जोङो बेखौ ओरै लायोबा जोंहा साबसिन जागोन 4x लायोबा जों बेस्ट जागोन नाय x square plus x plus 1 जों बेखौ डिवाइड खालामनांगौ मानो होनबा gx आ जोंहा रानग्रा मा रानग्रा gx आ जाबाय रानग्रा px आ जाबाय रानजाग्रा होमबा 4x square plus 4x plus 4 खौ माजों डिवाइड खालाम बेयावहाय थानाय x square बेवहाय थानाय x बहाय 4 नि जायगायाव मा ला 1 ला होमबा मा जागोन नाय बावबो 4 दङ 4 खौ मोनला होमबा मा जागोन x square plus x plus मा जागोन 1 बेयावबो मा थाबाय x square plus x plus 1 होमबा बिसोर मोननैजों दानजागोन ना होमबा दाननानै जोंहा बेसेबां थागोन 4 होमबा रानगासैया बेसे मोनखो 4 होमबा रानखोन्दाया मा जागोन जेब्लाबो बहाय 0 जागोन मानो होनबा x square plus x plus 1 आ 4x square plus 4x plus 4 खौ नैबेखौ ग्रुप डिवाइड खालामनानै बेसे मोनदों 4 मोनदों रानखोन्दाया बेसे जागोन 0 जागोन ओके रानखोन्दाया मा जागोन 0 जागोन मा नाय बावहाय जों बोरै लादों बावबो 4 लाबाय बावहाय थानाय x square बावहाय थानाय x बे 4 नि जायगायाव 1 ला होमबानो नों एन्सारखौ मोनहैगोन होमबा नाय डिग्री qx नि डिग्रीया बेसेबां qx नि डिग्रीया
बावहाय x बो गैया बावबो x गैया बोरै डिग्री हमनो हागोन बेखौ साननो हागौ नोंसोरो नाथाय गोसोआव लाखि बेवहाय जेबो गैया माने बेवहाय मा दङ x टू दी पावर 0 दङ बेवहायबो मा दाना दङ 0 मीन्स बेवहायबो बेजों लोगोसेबो मा दंदेरो x टू दी पावर 0 थादेरो आरो x टू दी पावर 0 नि भेलुआ बेसेबां x टू दी पावर 0 नि भेलुआ 1 होमबा 4x टू दी पावर 0 आ मा जागोन 4 जागोन ना जाया नाय 4 आ 4 x टू दी पावर 0 नि भेलुआ बेसेबां 1 होमबा 4 into 1 बेसेबां 4 होमबा 4 खौनो जोङो मा लिरनो हायो 4x टू दी पावर 0 बो लिरनो हायो होमबा बावहाय मा दं होननानै सानना लानो हायो जों बावहाय x टू दी पावर 0 x टू दी पावर 0 सोलायस्लुनि पावारा 0 0 बेनाबो 0 बेनाबो 0 ओंखायनो बिनि डिग्रीयाबो 0 बिनि डिग्रीयाबो 0 होमबा नायदो बिसोर मोननैनिबो डिग्रीया समान समान जादोंना जायाखै बिनि डिग्रीयाबो 0 बिनि डिग्रीयाबो 0 जों बेबायदि एग्जांपल लानो हायो आरो गोबां एग्जांपल लानो हायो बेबायदिल' लाथारनांगौ बे नङा जों गोबां एग्जांपल लानो हायो जेब्लानाखि बेबायदि एग्जांपल बियो बेबायदि रानगासै आरो रानखोन्दानि डिग्रीया समान जानांगौ होननानै बियो अब्ला गोसोआव लाखि मोननैबो मा जानांगोननो दिदोम अनजिमा मोननैबो दिदोम अनजिमा खालामनो हायोब्ला मा जायो बेस जायो बावहाय गोबां एग्जांपल लानो हायो नै बेखौबो लानो हागौमोन नै जेनेबा 4x स्क्वायर प्लस 4x px खौ नों बेसेबांल'बो लानो हागौमोन होमबा बाव मा जागौमोन नै बावहाय दङ x स्क्वायर बावहाय मा दङ x बेखौल' लाबो होमबा बावहाय मा जागौमोन रानगासेया 4 जागौमोन बेबायदिबो गोबां एग्जांपल लानो हायो आं खिन्थाबावनि गोबां एग्जांपल लानो हायो जेनेबा px खौ नोङो नै बिदिबो लानो हागौमोन 2x क्यूब 2x स्क्वायर प्लस 2 बो लानो हागौमोन बावहाय मा जागोन नाय बावहाय x क्यूब ला बावहाय मा ला x स्क्वायर बाव 2 नि जायगायाव मा ला 1 ला होमबानो मा मोनगोन qx रानगासेखौ मा मोनगोन नोङो 2 मोनगोन रानखोन्दाया मा जागोन 0 जागोन बिनि डिग्री समान समान बेबायदि गोबां एग्जांपल लानो हायो बुजिबाय जानांगौ होमबा जों बेबायदि खालामनो हागोन आरो बावहाय नैबेखौ जाफुंगोन ना जाफुंखागोन नैबे जाफुंगोन ना जाफुंखागोन जेबो टेनसन लानाङा बे जाफुंखागोन बे रादाया जाफुंखागोन बेखौ मा होनना बुङो डिविजन एलगरिथम राननायनि बिमावफारि बेबायदि एग्जांपल लानो होदों आरो दंबावो जोंहा नेक्स्टआव क्वेश्चन नम्बर 3 आव मा जानांगौनो क्वेश्चन नम्बर 3 आव मा जानांगौ नैबे डिग्री अफ rx नि डिग्रीया मा जानांगोननो 0 जानांगोन आरे बेवहायथ' जेबो टेनसन लानो गोनां गैया नैबे दा बावैसो लिरलांनाय बेखौल' ला दा बावैसो लिरलांनाय हमबाय px खौ जों बेसे हमदोंमोन px खौ जों मा होननानै हमना ला जों मा होनना हमदोंमोन 4x स्क्वायर प्लस 4x प्लस मा होनदोंमोन 4 होननानै हमना लादोंमोन बेखौ लायाबा नै बेखौबो लाजायो आं दानि लिरनाय 2x स्क्वायर प्लस माखौबो लाजायो 2 खौबो लाजायो होमबा gx खौ मा ला नै बावहाय मा दङ x स्क्वायर बे 2 नि जायगायाव मा लानांगौनो 1 लानांगौ दिदोम अनजिमानि जायगायाव होमबा qx आ बेसे मोनगोन 2 rx आ बेसे मोनगोन 0 मोनगोन माब्रै बिदि मोनखो नाय माब्रै बिदि मोनखो बावहाय gx आ सोरखौ राननांगोन नै बेखौ माने 2x स्क्वायर प्लस 2 खौ gx आ सोर x स्क्वायर प्लस 1 आ राननांगोन मा जागोन बेयाव 2 कमन लालाय नोङो 2 कमन लाबा बिदि मोनगोन ना मोना बिदि मोनगोन होमबा बेजों बेखौ डिवाइड खालामबा बेसे मोनो 2 मोनो होमबा रानखोन्दाया थानाय नङा रानखोन्दाया मा जागोन 0 जागोन रानखोन्दाया मा जागोन 0 जागोन अके रानखोन्दाया मा जागोन 0 जागोन होमबा नैबाव नुबाय नोङो 0 जों मा थादेरो x टू दी पावर 0 बे 2 जोंबो मा दंदेरो होनना सानना लानो हायो x टू दी पावर 0 होमबा बिनि पावारा बेसेबां rx नि पावारा बेसेबां x नि पावारखौ नायदो होमबानो मिथिबाय x नि पावारा बेसेबां 0 थारमाने rx नि पावारा rx नि डिग्रीया मा 0 जों बेबायदि गोबां एग्जांपल लानो हायो आरो बेबायदिल' लानो हागोन बेबायदि नङा बावहाय जुदि नोङो रानखोन्दाखौ 4 मोनहैयोब्लाबो बिनि डिग्रीया मा जाखागोन 0 जाखागोन मानो बेजों मा दंफायो x टू दी पावर 0 x नि पावारा 0 माने बिनि डिग्रीया बेसेबां 0 दा आं नोंसिनाव सोंबाय बिनि डिग्रीया बेसेबां होननानै नैबे px नि डिग्रीया बेसेबां बिनि डिग्रीया बेसेबां 2 gx नि डिग्रीयालाय 2 होमबा px आरो gx नि डिग्रीया समान एग्जांपल हो होमबा नों बेखौबो लानो हालायबायमोन नै
px आरो gx नि समान समान डिग्रीनि एग्जाम्पल होनबा नों बेखौबो लानो हालायबायमोन नै बिसोर मोननैनि डिग्रीया समान समान नंना नङा नै बिनाबो 2 बिनाबो 2 बेबायदि जों गोबां एग्जाम्पल लानो हागोन बेनिखायनो जोबोद इजि कुइसन्स बेयो जेबो टेनसन लानाङा जोबोद इजि कुइसन्स नों जास्ट आइडिया एसे मेलेम बाहायबानो जाबाय होमबानो आरामसे सल्व खालामनो हागोन बेखौ स' आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनदों नोंथांमोना मोजां मोनोब्ला अननानै लाइक खालाम आरो जेसेबां हायो साफ्रोमबो स्टुडेन्ट्सफोरनो शेयार खालामना हो जिहेतु जोंहा लकडाउननि क्लासआ स्कुला बन्द जाना दंखायो जाहाथे साफ्रोमबो बे भिडिअनि गेजेरजों साफ्रोमबो स्टुडेन्ट्सफ्रा बेनिफिट मोननो हायो मुलाम्फा मोननो हायो बेबायदि मोननाय बायदियै नोंथांमोना साफ्रोमबो वाट्सएप थानाय गार्जेनफोरनो जेसेबां हायो शेयार खालामना हो स' थेंक इउ